दों आरो बेफोरबायदि बाहागोखौ आं मालाबाबो नुफेरबायाखैमोन। फिसाजोजों लोगोसे थांफां बेबायदि बाहागोखौ लाफानानै बिराद खुसि मोनदों आरो। नोंनि जि फिसाजोआ बेबायदि गेलेनायाव नों माबायदि थुलुंगा बा बेखौ माबायदि हेफाजाब होदोंमोन, एसे फोरमायगोन नामा? आं बेखौ होनो खेलाया देरहानाय जेननाय थाखायो। इयाव जे बे खेलायाव जे आं देरहानांगोन, देरहागोन, इदिखौ साननाङा आरो देरहाबाथ' देरहाबानो, देरहायाबो नों एख' दुखु मोननाङा। देरहानाय जेननाय बेनो जाबाय खेलाया होननानै बिदि बुजायो आरो। मिया बिराद बिदि दुखु जादोंमोन, आं देरहानाय नङा, बिराद मानसि दं आइ होननानै। खिन्थु आं देरहायाबाबो नों एख' दुखु मोननाङा, बाहागोथ' लानो मोनदों ना, बिदि होननानै आं बुजायदोंमोन फिसाजोखौ। खिन्थु लास्ट पर्जायाव देरहानो बिराद खुसि मोनदों आरो आङो। सोरनिबाफ्राय लाथ'नाबो होयो बा न'निफ्रायबो दाउ अमा फाननानैबो होयो। बेनिखायनो बेबायदिनो गथ'खौ बाहागो लानो होयो आरो बाहेरफोराव गथ'खौ लिंहरो, होमबाबो थाखा फैसानि गेजेराव जोंनि गथ'खौ हगार हरनो हाया आङो। नोंस्रा न'खराव माबायदि सोलियो? सोलियो, जोंनि न'खराव सोलियो जे आंबो दाउ अमा लायो, ओमफ्राय बिफायाबो गारि सालायो, बेनो आरो जोंहा बाहेरा इनकाम एख' गैया। आंनि मुङा निहारिका बसुमतारी एन्ड आङो बाक्सा बरबरिनि। आङो थांनाय 29 May 2023आवहाय गुवाहाटि रुकमानि नोगोराव जानानै थांनाय लुइड फेशन स्टुडिअनिफ्राय खुंजानाय मिस डिभाइन इण्डिया फेशन श'आवहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। बेखिनियानो। बेयाव बे बेयावहाय 100+ कन्टेस्टेन्ट दंमोनहाय। बिसोरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदोंमोन। आसाम? आसामनिनो उदालगुरि, क'क्राझार एन्ड चिरां बेफोरबायदि जायगानिफ्राय फैदों आरो। बे बे बादायलायनाया बुंनो थाङोब्ला मिस कन्टेस्टनि थाखाय बुहुत टाफ जानानै फैयो आरोना। जोङो बुहुत खस्थ' खालामनांगौ जायो आरो गासैबो खामानियानो खस्थ' मावनानैसो जाफुंसार जानो हाखायो। आरो बेबायदि आं बादायलायदोंमोन। बेयावहाय फार्स्टआव आङो मडेल अफ the इयारावहाय रानार्स आप मोनदोंमोन। बेनि उनावहाय आङो ग्रेन्ड मिस बाक्सायावहाय रानार्स आपमोन। एबार मिस डिभाइन इण्डियायावहाय आं उइनार टाइटेलखौ मोननो हादों। नोंनि जिउनि थांखिया मा? आं सासे प्रफेसार जानो लुगैयो as well as a model. फैबाय थानाय समाव मडेलिंखौ माबायदि लांनो सानदों? मडेलिंआ आंनि मोनसे पेसन एन्ड प्रफेसारा आंनि एम। बुहुत गोजोननाय मोन्दों, मानो होनबा जोङो ओरैबायदि खस्थ' मोन्दोंमोन, मावदोंमोन आरोना। ग्रुमिंआवहाय सानसे सानसे ओंखामबो जानो टाइम मोना बेफोरबायदि आरो हरावबो जोबोद हर जालाङो। बेखिनियानो।